बेफोरखौ लानानै सिरियासै सावरायनाय मोनसे जथुम जों नुनो मोनो। दा बेनि गेजेराव नोंथाङा फोरमायगोन। 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोआ दिनैनि दिनाव 40थानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोनसे मा होनो बियाब जानानै दङ। नंखायनो जोंनि इयुथफोरखौ बा जोहोलावफोरखौ लानानै बिनिख्रुइ गोख्रोंसिन मावनो हानायनि आरो गुबुन गुबुन समस्थियावबो बिनि इम्पेक्टखौ खोख्लैनो हानायनि सायाव जोङो सम सावरायलायनाय जादों, टेबोल टक खालामनाय जादों। गासैबो इयुथफोरा बावहाय बाहागो लादों। जोंनि थांखिया जादों 40थिनि गेजेराव 40थायानो UPPL दोलोआ देरहानांगौ आरो जोंनि बे देरहानायखौ 14 नं चिरां दुवार ब्लकनि इयुथफ्रा दैदेननांगौ। बे बेलायावनो इनकारेज होलायलायनानै सावरायलायनाय जादों। नोंथाङा माबायदि मोन्दांथि मोनदों दा इयुथफोरनि खामानि मावनायखौ? ओरैनो इयुथफ्रा बहुत स्ट्रं, खिन्थु गायनाय फुनाय सम फैदों, गावबा गाव बयहाबो बिसि फिसा दङ। नंखायनो किसुमान समावहाय बिथांमोना मावनाय दांनायाव नुजाफैजोबनो हाया। थेवबो बिथांमोना लजिकेलि, इमसनेलि आरो गावनि जा प्रिन्सिपोल बा जोंनि जा पार्टिनि जा कनस्टिटिउसन बेखौ संदाननानै जेब्लायबो पार्टिनि थाखायनो गोसो मोदोम जिउ होना मावबाय थादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव इलेक्सन गेलेयोब्ला माबायदि पारसेन्टेज लानानै देरहागोन बायदि आसा खालामो? जोङो 40थानि गेजेराव 40थायानो देरहानायानो कनफार्म। बेवहाय मोननैसोल' बियाबा जोंहा मोनसे एसे दाव दङ, बेखौबो जों खोब गोख्रैनो जोङो माबा खालामगोन। एसे एनैल' जों बेवहाय माने 50-50 नेक टु नेक जोंना कन्टेस्ट जागोन मोननै मोनथामसोआव। खिन्थु जोङो 40थायाव 40थाखौनो देरहागोनखौ दिनैनि दिनाव लादों। आरो 14 नं चिरां दुवार ब्लकआव हाइकामान्डआ जायनोखौ टिकेट होआ मानो माने पारसेन्टेज वाइसै UPPL दोलोआ 14 नं चिरां दुवारावनो बांसिन पारसेन्ट मोननानै पास जागोन। UPPL हिसाबै सिंगेल सरकार सालायनायनि आसा दं नामा? 100%, 100%। बिसोरखौ लानानै दिनै मोनसे सावरायनाय जोबलांबाय, दा मा फोरमायगोन, माबायदि स्ट्रेंथ? जोबोद साबायखर। बे समाव नोंथांमोना जे जोंनि जेनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि जोंनि इयुथ्सनि जे हाबाफारि बेखौ जोङो दिनै नैबे रनजित बसुमतारी EM सारनि न'आवनो जों लानाय जादों। दिनैनि जे स्ट्रेंथ, बे स्ट्रेंथखौ नायोबा जोङो बेखौनो बुजिनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि UPPL दोलोआ नैबे जोंनि 14 नं चिरां दुवारनि जे समस्थि, बे समस्थिया जोङो दिनै देरहानाय बे रोखा होननानै जों दिनै फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जोंनि बे समस्थिनि जेसेबांनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि UPPL दोलोखौ देरहानायनि जे सार्थआव दिनै अहरह दिनै खामानि मावगासिनो दं। आरो जोंनि इयुथ्सफ्रा जेसेबांनाखि जोंनि UPPL दोलोनि जे माखासे नेम निथि, माखासे खामानि बिथोन, जों बे बिथोनखौ जोङो दिनै मावफुंगासिनो दङ। आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जिखि थासारि फैया मानो नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिया रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो। 14 नं चिरां दुवाराव जुदि UPPL नि बिजाथि होयोब्ला देरहानायनि सावगारिखौ नोंथाङा इयुथ हिसाबै माबायदि नुदों? बेखौथ' जोङो बिराद सारप्राइज होननानै जों साननानै लायो। मानोना बे समस्थिया दिनैनि थासारियाव जायखि बिजाथि फैया मानो बे दिनै UPPL दोलोनि हेंथायै रावबो गसंनो हानाय नङा होननानै जों दिनै दाथियै बुंनानै लानो हायो। नाथाय जों माखासे बेलायाव नुनो मोनो नोंथांमोननि 14 चिराङाव BPF दङ, BJP दङ, APB दाबो जोनोम जानाय माखासे राजनितिक पार्टिफोर दङ, बेनि बेलायाव माबायदि कन्टेस्ट जाथावथाव? दिनैनि थासारियाव जोंनि बे 14 नं चिरां दुवार समस्थियाव BPFनि जे थासारि, BJPनि जे थासारि, बे जेबो जोंनि समस्थियाव UPPLनि अनगायै जेबो फेक्टर नङा होननानै जों साननानै लानो हायो। आरो दा जिखिनि APBA जे गोदान राजनिथिक दोलो जोनोम जादों, बे राजनिथिक दोलोआ जोंनि समस्थियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै जोङो दिनैहाय बुंनानै लानो हायो।